কয়টা পার্টি ভাই কয়টা দল থাকাছি দল নিকাগৈ চিত্তরঞ্জন দেব বর্মা ত্রিপুরান খাদ্য উনাহি আইপিএফ কাউই থাকা বসিমিয়া পাতাল কইনা সাইকেলनो ত্রিপুরালেন ইসারাवै एनासि खावि तबस नहीं काथ बिखा बसिमिया तै तंको बुद्धु देवमा संग आईपीएफ नि कावि थांफानो ए बलरामनि नेतृत्व खायै सारा त्रिपुरा जुगुरवै आईपीएफ रखा खायने एकमात्र बलराम बनि नेतृत्व खायै जोंकिनि आसुक जरा ए आईपीएफ नि गोथां तंरै तंखो आशा खालायो तैबो गोथां नै ए बोसकांनि सालो एडीसी इलेक्शन टू दे तुमरो जों दिनै बलरामनो संगै जों बोसकांबा आगौनाय बलरामनि थानायाव गोबां पलिसि दङ आं सायमानो आंनि बेक्तिगत सायमानो बलरामनि थानायाव फाइटारि खायनानै जुद्ध खायनानै फान दङ जों बना सायख'मा खालामनाय बनि पलिसि मेकिं दङ किन्तु जत बरक माइया आबनो बायना किनि बलराम दा बलराम फाइमानि आनि विशेष करे आनि व्यक्तिगत भावे आनि रेंज बारै थांखा शक्तिमानखा जों ताहुरो ए इलेक्शन एडीसी एलाको इलेक्शन बेलाय दुइ तंखा 6 मास पालनखा डिसेम्बर पालफि उनाय जों हाके इउर आईपीएफ नि सज्ज खायनानि कौया जदि इलेक्शन दना हिकलाय आईपीएफ नि इउर आईपीएफ तिरक रास्ता रुको खलायै ए इलेक्शन दायति मा खायने हिने जों कायसा मुभमेन्ट तो मा खायने साबनि नेतृत्व खलायै बलरामनि नेतृत्व खलाय सारा त्रिपुरा जो थर थरं दङ खायजमा जों बनि लगे दङो लगैनो दङो सादे ताबो किरि निर संग्राम खायने तागि ताबो आं तो किरिया आयो किरिया ताबो किरिया बनि ताखौ बखरो जों बोसकानि एडीसी इलेक्शन आईपीएफ नि नामके एकाउन्टलाय खायने बै प्रस्तुत मा तने इउर आईपीएफ तिरो जों एकाउन्ट लराय खायनानि नाङो नोङो ना एकाउन्ट लराय खायनानि खलाय जों ताबो मा खायनाय होनले जों हार्ड वर्क मा खायनाय कष्ट मा खायनाय सां मा खायनाय ताबो एलाकायाव गोबां मा नलबारा हाया हाबै दङ एलाका पहाड़ अंचल नलबारा हाया सब हाब्रो एकदल एनआरसी एकदल जुट आईपीटी टीपीएफ त्रिपुरा मथानि डिमांड ताबो डिमांड कुनै जुट शिलंआव थाङै जुट नभेम्बर 2 तारिखआव तावनो तै जुट ताव पर्यन्तफोर जुने पेपार कांसे फोटोमे एग्रीमेंट फोटोके तावनो तै एग्रीमेंट खलाय ना एडीसी एलाकायाव त्रिपुरालेण्ड सिदान्त बा एग्रीमेंट खलाय ना एनआरसी खायनो बा एग्रीमेंट खलाय जुट ओंनानै बाङै शिलं थांनानै नागिया शिलं थाङै हैजाङै अरो मीटिंग खायनानै नागियो जुट ओंनानै बाङै आनि राजमेहर राजबारिनि जुट ओंनानै बां एग्रीमेंट कक सलाय मामले आबने साके आईपीएफ तिरक साया हुंजागु एग्रीमेंट खायना बाङै आईपीएफ तिबुंदा आईपीएफ तिबु कक सों मामले आईपीएफ तिनि नाहार मंजुदा ब्रनि नाहार मंजुदा त्रिपुरा मथा त्रिपुरा पाताल कन्यानि दल ब्रनि नाहार मं जुदा बरक तै दिग्लिया हर पासा लायनि नाय ताबो एलाका थां खनादि पाताल कन्यानि दल बहाय तामसा ब्रनि मिलिया अगुलबे परितुज देबि नांलाय तंले ए निजि सेले तंले आगे के ताम बोर्ड नाया
तब के तब सा गणतंत्र वो बुट बस के एमएलए एम सिंह मलिया के पागल के ने समुता एम सिंह नाइ तोंगले के बा आदि सारिता एम सिंह को जोइने साबे जों आईपीएफ के जों डेमोक्रेसी कान्ट्री जों डेमोक्रेटिक रोल तो जों सामफ्राय थांनाय आवनो बाय ताहो बग्रां ताइ को गोबां सलिया निरा वन सकदि ताइ कैसा दल तंख टीएसपी बाय त्रिपुरा हा बिलै फ्लांका जान बाय जमीन लायो आबा थानसा बंदी हिसाबो ता हमनि को आईपीएफ जों तिनि सिंगल क्लायो ए त्रिपुरा राज्यवो सीपीएम 25 बोसोरनो अनि त्रिपुरा हाने या कारै बेचेनि रमा खांखलाय जों तामकि दंबा जों के बाय जुदुनि नया एकमात्र आईपीएफ नि सिंगल केस जों तिने सीपीएम मेसेज मा खांखलायबा एडीसी बा जों सेहि नालाय नमलै एडीसी जों आईपीएफ नि जुर बनानै कल बनानै जों कप्लाय थायो ओ काउन्टि दल खायनै असुर कौसेना अनि कदम थाका जतना हामबाय खुलुमबाय के यो आईपीएफ नि लंगले टिपले लंगले खुलुमबाय हामबाय